जेब्लानो मोनसे हारिया एबा सुबुंफ्रा गावनि मोनथायनि थाखाय होज्रिखावो दाबि दावा खालामो आरो जुजियो अब्लानो बै हारिया एबा सुबुंफ्रा हादोरनि एबा सोरखारनि थाखाय सुथुर जायो बुथार जायो गावथार जायो दिनै बर'फोरखौबो गावनि मोनथायनि थाखाय होज्रिखावनाय आरो जुजिनायनि थाखायनो जुनारफोर बायदि गावथारदों बुख्रुबदों हमदों आरो जेलाव दोनदों बेनिखायनो बे बुहुमाव अन्नाय एबा हिंसा एबा नन भायलेन्स होनना जेबो गैया सम आरो थासारिया जेरै थिनो जों बेबायदिनो दावगानांगोन बेबायदिनो जों जुजिनांगोन आरो थांनानै थानो नाजानो नांगोन गोनां रायजोफोर जे दिनै बयबो असमिया बुजियो थेवबो आं खावलायनो सानदों जे माखासे मानसिफ्रा बे साननैसोआव होंगो दोंगो खालामदों थांनाय 30-40 बोसोरनि जोंनि दुखुनि बाथ्राखौ बावलांबाय सोबख'जानाय थगायजानाय मालायजों गादबजानायनि जारिमिनखौ बावलांबाय रोजा रोजा बर' फिसाफोरनि जिउ होनायनि बाथ्राखौ बावलांबाय थै होनायनि बाथ्राखौ बावलांबाय राजा लामायाव सान्दुं थिं थिंआव 12 घन्टा